एसआर गयारिया बिथां एक्सट्रा इउटुबारखौ रागा जोंदों माने बिथाङा रिप्ले भिडिअ आपल'ड खालामनानै होदों दे मानि थाखाय रिप्ले भिडिअ आपल'ड खालामनानै होदों नोंथांमोना बेखौ माने प्रपारलि दा एक्सप्लेन बानायनानै होलांनोसै बिथां एक्सट्रा इउटुबारा 2 विक्स सिगां बिथांनि इउटुब चेनेलाव मोनसे भिडिअ आपल'ड खालामनानै होदोंमोन मा भिडिअ आपल'ड खालामनानै होयो बिथां एक्सट्रा इउटुबाराथ' नोंथांमोना बेखौ मिन्थिखागौआनो बिथां एसआर गयारिनि माने मोनसे आपडेटखौ कभार खालामनानै होदोंमोन बिथांनि चेनेलाव नोंथांमोना बारा बुंनानै होबाय थालायला माने खुगादो बुंनानै होबाथाय एसे बोरैबा जायोना कन्ट्रोभार्सिफोरखौ माने खुगाजों माने कभार खालामजोबनो हाया माने खालामबाबो एसे बोरैबा माने हाबाबो बोरैबा जायो आरोना नोंथांमोना बिथां एक्सट्रा इउटुबारनि भिडिअखौनो ससे देखायनानै नोंथांमोना नाय जोंनि सबसे फार्स्ट न्यूज आपडेट जादों एसआर गयारि चेनेलनिफ्राय स' बिथांनि फेसबुकआव माने गोबां भिडिअ भाइरेल जाबाय थायो मानो होनना बुंबाथाय आं नोंथांमोननो बुंनायनि बिथांनि इउटुब चेनेलाव 36,000निबो बारा साबस्क्राइबार दं आरो बिथाङा माने बेफोरबायदिनो फेमिलि व्लग लाबोयो गावनि वाइफजों बेजों आरो बे एसआर गयारि फेमिलि व्लग चेनेलनिफ्रायनो माने भिडिअफोरखौ क्लिपफोरखौ दानस'नो फेसबुकफोराव आपल'ड खालामनानै होयो ओमफ्राय गोबां मानसिफोरानो बायदिसिना कमेन्टखौथ' खालामखागोन ना माने गाज्रि कमेन्ट खालामहरो मानो होनना बुंबाथाय माने बिथांमोननि फेमिलि व्लग लाबोनाय स्टाइला एसे आलादा मानो होनना बुंब्लाथाय फेमिलि लानानै माने जायफोरबा नों आंहा भिडिअ नायगासिनो दंना फेमिलि लानाबा सोरबा न'खरनि मानसिफोरजों बिथांमोननि भिडिअखौ नायजाथावा गोबां मानसिफोरानो माने कमेन्ट खालामनानै खालि बिथांमोनखौ रायोल' मानो होनना बुंब्लाथाय माने न'आव मानसि दंना गैया बेफोरबायदि भिडिअ बानायनो आरो माने खर'फ्राव मेलेम दंना गैया जाम्बा जाम्बि बेफोरबायदि गोबां खोथा बुङो बेखौ मोनसे खोथाखौ नोंथांमोननो बुंनानै खानि नोंथांमोनाबो बेफोरबायदि मालायखौ नायनानै कपि खालामनानै माने बेफोरबायदि टपिकनि भिडिअ बानायाबानो जाबाय जिखि जादोला एसआर गयारि चेनेलनि भिडिअखौथ' आं बे चेनेलाव माने आंनि बे भिडिअनि गेजेरजों प्ले खालामना होनो हानाय नंला मानो होनना बुंब्लाथाय नोंथांमोना मिन्थिखादोंआनो जायफोरबा नुदों बिथांनि भिडिअफोरखौ स' नोंथांमोना माने बिथांनि भिडिअखौ नुदोंब्लाथाय नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय बिथांनि चेनेलाव माबायदि नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायखाबायानो आरो मोनसे बाथ्रा दे नोंथांमोना जुदि सोरनिबाफोर माने कन्ट्रोभार्सिनि भिडिअफोर नायबाथाय नोंथांमोना एसे गोसो होना नायनांगोन दे माने सोरनि पइन्टआ मिस्टेक जालांदों जालाङाखै बेखौ नोंथांमोना लानानैसो नोंथांमोना जाज खालामनांगौ आं बेखिनिखौ मानि थाखाय बुंनानै होदों मिथिदोंना माने जोंनि बड' इउटुब कमिउनिटियाव बेफोरबायदि कन्ट्रोभार्सियाथ' सोलिबाय थाखायानो आरो सोलिबाय थाखागोनानो बेनि थाखायनो आं बुंनानै होदों आरो मोनसे बाथ्रा दे आं जिखिनि बुंनानै होदोंना बेखिनिखौ आं माने रावनिबो साइडनि जानानै बुंनानै होबोआखै फिसा इउटुबारानो जा गोदोर इउटुबारानो जा जायनिया गोरोन्थि बे गोरोन्थियानो खादै जियानो जादोंला बिथां एक्सट्रा इउटुबारनि सायाव बिथां एसआर गयारिया मा रिप्ले खालामदों नोंथांमोना बिथांनि भिडिअखौबो ससे देखायनानै माने मेन पइन्ट खिनिखौ नोंथांमोना नाय आङो नोगोरैनो जोबोरैनो गाज्रि मोनदों सोर सासे इउटुबारखौ होनबा नोंथांमोना बे थाम्बनेलाव नुखादों जानांगौ आङो सासे इउटुबारफोरखौ नाय जोंनि माया बेसेबां मोनदों आरो लोगोसे आं मालाबानि समाव खोन्थागोन आरो नोंथांमोना सानबाय थायो बिमा बिफाखौ ब्लगाव लाबो थ' लाबोगासिनो लोगोफोर नोंथांमोना माखौथ' नेबाय थादों 40K थ' जाबाय थाबैनो 50K जानो होदो ना थ' बिदिब्ला आङो सासे इउटुबारखौ रागा जोंनो आरोना नोंथांमोना थाम्बनेलाव नुखाबाय जानांगौ एक्सट्रा इउटुबार आंनि खोथा मिथिया बारा आरोना आंखौ माबायदि मानसि आरो आंनि भिडिअखौ नायजुबा नोंथांमोननि गोसो नैबे भिडिअआ मोनसे भाइराल जादोंमोन बियो जाहैबाय स्पन्सार बे सासे इउटुबार लायाबासो बे स्पन्सारनि भिडिअखौ मिथिया नामा भिउस बे जायबा नोंनि अडियेन्सफोरनो खोन्थानो हाया नामा मा जाम्बा मानसि बियो चेनेल मोनसे थैजालायबाय बिथाङा मा जेबो मिथिया नामा एक्सट्रा इउटुबार बयबो मिथियो एक्सट्रा इउटुबार होननानै मिथिया नामा बियो आं दासिमबो लोगो मोनाखै बिथांखौ आरो मिथिया नामा एसेबो खर'आव ब्रेन गैया नामा नोंनाव फरायनाय गैया नामा आंनि भिडिअआव बे मोनसे नायजाया इसेबां माने आंखौ गाज्रि बाथ्रा बुंनांगौलै बियो मोनसे भिडिअ गासिबो भिडिअआ नायजाया होननानै नायनो हानो ना खर'आव दंना गैया नोंनावलाय मेलेम दंना गैया बेबायदि बुंनो बाथ्रा बेखौल' गाज्रि मोनदों शेयार खालामना हो आरो बुंनो गोसोबा नोंथांनि इउटुब चेनेलाव बुंनानै ला मिथिबाय एसआर गयारि आंखौ इरि बुंदों खर'आव मेलेम दंबा बुंनानै लागोन नोङो मिथिबायना बेबायदि बुंनाङा आंनि भिडिअखौ नायजाया होननानै मानो डाइरेक्ट दावरावसो दोननाय जादों नोंनिया बुंनाया मिथिबाय बुंनो थाङोबा नोंनो गाज्रि मानो होनबा गासिबो नोंथांखौ ओरै सानो एक्सट्रा इउटुबारा चेनेल प्रम'सन खालामो बयबो आरोना बयबो सानो आंनि चेनेल फिसायाबो आंनि चेनेलखौ बुंनानै होयोब्ला एसे साबस्क्राइबार मोनगोन सानो नों रावखौबो बुंनानै होआ मिथिबाय नों सोरखौबाल' गिदिर इउटुबारनो आरो नों मोजां मोनग्राखौल' बुङो गासिबो आंनि अडियेन्सफोरा नोंखौ बिदि सानखागोन आरो आं बुंनाया सैथोखा गासिबो इउटुबारा नोंखौ सानो आरो नोंखौ सापर्ट खालामो बयबो नों मानो बिदि खालामोलै गासिबो बुंना होना सोरबा बुङोबा आंनि चेनेलखौबो नायदोलै आदा होनबा नों नाया मिथिबायना नों बेसेबांबा बिराद गिदिर गोरोन्थि खालामो मिथिबाय आं लोंदों दिनै एसे मिथिबाय लोंनायाबो दाय जादोंबा आरो सोरबा हेटार्सफोरनि थाखाय लोंनायाबो दाय जादोंबा बे नोंथांमोननि गोरोन्थि गासिबो लोंखायो सोरबाबा लोंग्रा मानसिया लोंगाबानो थानो हाखाया आरो सोबग्रा मानसिया सोबाबानो थानो हाखाया आंनि केरेक्टारखौ आरो नायग्रा आंनि अडियेन्सफ्रा आंनि भिउसारफ्रा मिथिखायो आरो आंनि हेटार्सफ्राबो मिथिखायो हेटार्सफ्रा मिथिबाय ना